हेलो फ्रेंड्स, बड'लेण्डनि दाब दाब जायगायाव DID लिटिल मास्टाराव देरहासार जाबोनो हानाय फंबाय नबजित नार्जारीजों लोगोसे बिथांनि बिमा बिफा लोगोसेनो नबजित नार्जारीनि फोरोंगिरि दीपिका माझी बिथांमोनखौ बरायनाय जायो। सल'फोर गाहायै बरायनाय आरो मान बावनाय हाबाफारिया जायो क'क्राझार जिल्लानि KDSA इनड'र स्टेडियामाव। लोगोसेनो बेवहायनो बिथांनो गोबां मान बावनाय हाबाफारियाबो जानानै थाङो। बेवहाय मान बावनाय हाबाफारियाव नबजित नार्जारीनो BTR गभनिफ्राय 3 लाख रां मान बावनाय जायो आरो दानि सोलिफु UPPL सरकारनिफ्राय 1,01,000 रां मान बावो। लोगोसेनो फंबाय नबजित नार्जारीनि जोहोलाव नीलेश्वर ब्रह्म बान्था फोसावनाय जायो BTR सोरखारा। सल'फोर फंबाय नबजित नार्जारीया आरोबाव इयुनाव दावगालांबाय थानो हाथों बेखौनो जों बिथांनिसिम मिजिंथिबाय आरो बिथांखौ रोजा रोजा साबायखर बावनाय थाबाय। सल'फोर बे भिडिअनि आपडेटआबो बेखिनियानोमोन। गोजोन्थों।